दा सराइबिल बाजाराव ना आच्छा जोङो सराइबिल बाजाराव थांगोन दिनैहाय रायजो राजाफोरनो आङो दिनै देखायनो आखायाव लादों सराइबिल बाजार आङो दायो दंफैयो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सराइबिल बाजार दा बेवहाय मा फाननाय जायो आरो मा मोनो आरो बबे बबे जायगानिफ्राय जोंनि माखासे पाब्लिकफ्रा मा फानो आङो बेखौ देखायलांनो थाखाय थाम थिम जागासिनो दङ नेनानै थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय भिडिअखौ नोंथांमोना फुल नाय अब्ला दिनैनि बे सराइबिल बाजारनि मा फाननाय जायो बेखौहाय नोंथांमोना नुलांजोबनो मोनगोन अब्ला लेट्स गो ओरैजाय नै दिनै आङो देखायनो लादों जाहैबाय सराइबिल बाजार रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नाय अब्ला नोंथांमोना नुनो हागोन ओरैजाय नै आब' बे सिफ्राखौ बबेनिफ्राय लाबोयो आच्छा ओमफ्राय बेसेबां जाखो आब'आलाय बेखौ फाननानैलाय 12 बोसोर बारबाय आं 12 बोसोरनिया ओमफ्राय आब'नि गामिया बेयावनोखा नामा आंनि गामि बेयाव नङा गुरुफेलावसो गुरुफेला वाव जोबोद गोजान गोजोननाय थाबाय आब'निसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव ओरैजाय नै बहुद गोबां लागासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना मा लांफैदों नानि मोनालाय आच्छा बेरायफैदों ना ओमफ्राय गामियालाय अबाव नानि मोना सुरिबारि ना आच्छा दे ओरैजाय नै बहुद गिदिर जायो आरोना दखानफ्रा बे आब'मोना आंखौ सिनायदों जाहैबाय सराइबिल बाजाराव लोगो मोननानै ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आब'मोना रायज्लायदेरनायखाय बेबायदिनो आंनि फलोवार्स नोंथांमोना जुदि नैबे सराइबिल बाजाराव जुदि लोगो मोनोब्ला आंजों रायलाय आं जोबोद मोजां मोनो रायलाय जायोब्ला मादै बे सिफ्राखौहाय बबे जायगानिफ्राय लायो आच्छा ओमफ्राय ओरैनो बे आच्छा बे 600 दाम ने जोबोद खम माथो ओमफ्राय ओरैनो बेसेबां जाखो आब'आलाय बे बिजनेसखौ गेलेनानै 35 बोसोर वाव 35 इयार माने नोगोद गोबाव जाबाय आरो जुग मोनसेनिबो बारा दा मादैयानो ओमफ्राय ओरैनो न'आ अबाव मादैनो आच्छा खाथियावनोखा ने दा बेबायदिनो गोबां दाब जायगानिफ्राय फैनानै बाजार जाफैदों आरोना नै बेवहाय ओरैबायदि समायना रमायना ओरै थांनायसै ओमफ्राय दा ओरैजाय नै ओरैबो दङ नै गोबां दखानफोर दङ आरोना बेबायदिनो बायदों दा बेयावबो नै जोंना आब'आ फानदों आब' मा गामि जाखो मथामबिलनि ओमफ्राय बे सिफ्राखौ ड्रेसफ्राखौ महाय लायो आच्छा ओमफ्राय ओरैनो बेसेबां जाखो आब'आ गोबावसैना आच्छा दे गोजोननाय थाबाय आब'निसिम औ ओरैजायबो नै लामाया ओरैजाय बहुत ना गोरानफोर फाननाय जायो आरोना इटु कटपरा होननाय बायदि सिलिगुरि केमानो बिक्रि करे इटु 30 টাকা শ না আচ্ছা আপনার ঘর কত আমার ঘর বেঙ্গল সংকোচ ওয়াও থ্যাংক ইউ ব্লগ বানাই আছে মিনিয়া বড় হ্যাঁ আমার ঘরটো চিরাং একদম বঙাইগাঁও উত্তর পালে যাব লাগে মিনিয়া বড় MINIYA বড় कफि बायदिसिना नै एकदम फुलि आरोना बियो बेखौ गायहैनो हागोन हाफोर दङब्ला तो घरे बानावा नाকি बिदानतो आच्छा घर कत घर হচ্ছে আমাদের बेंगल गिरा आरोना नै ओरैबो नोगोद बिहिर अयथासार बिहिर जादों बेबायदिनो गोबां मानसिफोर लांफैलादों आरोना थाङो बेबायदिनो फानदों अनेक बायदिसिना गस्ला दखान बायदिसिना फाननाय जादों ओमफ्राय बेवहायनो बेबायदि ओरैहाय सि गस्ला गोजा आरोना ओरैनो सि गस्ला गोजा नै बिजनेस माने बेसि दिन दकान नचलिब माने हनकाले माने ওলাই যাব লাগব আচ্ছা এনেকুৱা অৱস্থা কিৰ কাৰণে ওলাই যাব লাগে
পৰিস্থিতিৰ কাৰণে পাব্লিক নাই ইমান ভিখাৰী বনাই দিছে মানুহ আচ্ছা মানুহ আজিকালি ভিখাৰী হৈ গৈছে পইচা নাই ঠিক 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 থ্যাংক ইউ ব্রাদার থ্যাংক ইউ কয় বছর হয়েছে আমার হ্যাঁ 52 ইয়ার্স দোকান করা দোকান করা তো 52 ইয়ার মানে 52 বছর যাবে আর না 52 বছর দোকানদারি ব্রাদারা বে দোকানকে হনানে ডিসিপ্লিন নাই খালি ঘর ভাঙা বুঝিছে এনে ঘর তো কত আছে গোসাইগাঁও গোসাইগাঁও না ঠিক আছে दा बेवहायबो नै ओरैजाय बहुद दङ आरोना गस्ला सिफ्रा नै ओरैजाय फाननाय जादों ओमफ्राय दायो नैबे जोङो मोनसे दखानाव हाबगोन बेवहाय सि गस्ला लंपेन्ट बायदिसिनाबो फानो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो देखायग्रोगोन जोंनि बर'फोर माखासे फाननायखौहाय नै बेवहाय जोंनि बर' मानसिफ्रानो फानो आरोना नै नारेंखल बायदिसिना आरो खमला आरो अनेक बुस्थुफोर गावनि नांगौखिनिखौहाय मोननाय जायो आरोना ओमफ्राय मादै न'आ अबाव मादै औ मा मुजाथि हाब आंथ' खोनाफेराखैलै ना बेबायदिनो आरोना मादैया मुजाथिनि होनदों ओमफ्रायो दा नै बेवहाय आब'मोनाबो फानदों आब' बे नारेंखला न'निखा नामा न'आवनि जोंनि फिथाइ आस्सा दे ओमफ्राय थाइसेयाव बेसेबांनि फानो थाइसेयाव 40 थाखानि हरोहाय 40 थाखा ने जोबोद बेनि जाखो बेहायनिखा ना ओमफ्राय ओरैनो आदाया बे दखानखौ होनानै बेसेबां जाखो 7 बोसोर ना आस्सा जोबोद इन्टारेस्टेड आदाबो सासे जोंनिनो बर' सुबुं ओमफ्राय नै मैगं थाइगं फानदों अब्ला आदा हामबायसै बेवहाय स्पेसियेल साहा फुदुंदों आरोना नै ओरैबायदि मोजां ओमफ्राय आदाया बेनो नै ओमफ्राय आङो आदानाव मिथिनानै लागोन बे दखाना आदानि नामा औ बे दखाना आंनिनो आस्सा ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो जाखो दखानखौ होनानै दखान होनानैथ' 3 बोसोरसो जाबाय आस्सा ओमफ्राय ओरैनो दखानावहाय एसे इन्टारेस्टेडबो दङ जाहैबाय माबा मोनसे मावना जानांगौ जाहैबाय औ ओमफ्राय आदानि न'आ बेयावनोखा नामा ने बेयावनो बेखौ मा होनो बेखौलाय बेखौ ब्रेडनि ना आस्सा सिलाइसखौ बानायनायनो बेबायदि आलु चप ब्रेड चप आस्सा ओमफ्राय नै बेलाय मा बुस्थु चिकेन फ्राइड राइस ओमफ्राय नै बेयावबो चिकेन चावमिनबो मोनजागोन आस्सा बहुत बुस्थु मोनजागोन आरो आदामनि दखानाव ओमफ्राय बेलाय बाजै नामा आस्सा बे आदानि बाजै आरोना बियो नैबे दखाना बिसिनिनो बिथांमोननि ओमफ्राय नै बेवहाय कास्टमारफ्रा जागासिनो दङ आरोना बेबायदिनो आंथ' रोङा जाहैबाय बिसिनि भाषाखौ नङाब्ला रायलायगौमोन आं मा जाखो नानि मोनालाय फुरिल' ने आस्सा नै बेयावबो ओमफ्राय नानियालाय मा जादों फुरिल' ना ओमफ्राय न'आलाय अबाव संकस खाथियाव ने बहुत गोजानावसो बाव ओमफ्राय ओरैजाय नै बेवहाय फंबायमोन जागासिनो फंबाय मा जादों चिकेन ललिपप ना आस्सा गोथावथार ओमफ्राय नै ओरैहाय नै नानियाबो जादों नानियाथ' साल' नुबाय आङो नै ओमफ्राय नानि मोननिलाय अबाव न'आलाय मा मजाथि आस्सा दे गोजोननाय थाबाय बेवहाय नै ओरैहाय ब्रादारमोन जागासिनो दं न'आबा अबेयाव जाखो माबोरै होनोमोनलाय रायसिनिखौ गरथ' कत আছে हाँ लालपुर लालपुर ओरा रे ओरा या लालपुर ठीक है ओरैजाय नै नानि मोना मा लांफैलादोंथाय नै ओरैजायबो दखानाव नै आदानावबो लानांगौ एसे नै बेवहाय आदानि दखानाव सिंग्रा बायदिसिना मोनजायो नै बुहुद जाग्रा लोंग्राफोर दङ आरो दखाना बेनो नै ओमफ्राय दखानदारि मालिकआ सोरथाय आदायानो नामा मोननो हागोन आरो बेव माबाफोर जागासिनो दं नै कास्टमारफोर जागासिनो दं आरोना ओमफ्राय ओरैजाय नै आब'मोनबो जागासिनो दं मा जाखो आब' मिस्टि जाबाय चावमिन जाबाय आस्सा जोबोद गोथाव ना ओमफ्राय न'आ मा जाखो नानि मोना जोंनि फाथाजरायाव मा फाथाजरा हाब खोनाफेरनि जायगाखौ आं बे
सराइबिल माबा सराइबिल बाजारावसो आं खोनाफैबाय आरोना गामिखौहाय दे गोजोननाय थाबाय दे बेबायदिनो नोगोद मानसि जायो आरोना नैबे दखानाव मा लादों नानिमोनालाय मा लांफैदों आदानि नामा दखाना औ आंनि आच्छा ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो जाखो आदा 7 बोसोरसिम जाबाय 7 बोसोर जाबाय ना ओमफ्राय ओरैनोथ' मोजां बाखि ना सलियो आच्छा ओमफ्राय न'आ अबाव आदाना नङा नैबावनो बसगाव आच्छा खाथियावनोखाना खाथियावनो ओरै खोलाजों ओमफ्राय दा बेयो आदानि दखानै दाउदै मोनजागौ अनेक बुस्थुफोर मोनजागोन आरोना ओमफ्राय ओरै खाथियावनो दं सिस्टारमोना एसे लाजिथ'दों आरोना बिदि ओमफ्राय आं कास्टमारफोरखौबो देखायगोन ओरैहाय कास्टमारफोर जागासिनो दं नै मादैमोन जागासिनो दं मा जाखो मादै गजाथ' गोदैसो ने आच्छा दे ओमफ्राय ओरैहाय नानिबो जागासिनो नानियालाय मा जाखो चावमिन जादों ना ओमफ्राय न'आव अबाव नानि मोना मा दे मा जाखो आब'आलाय फुजा ना दे ओमफ्राय नै ओरैजाय कास्टमार बहुद बिहिर जादों आरो नैबे दखानावहाय ओरैजायबो जालागासिनो दङ नै ओमफ्राय ओरै नै माखासे फोरबो जागासिनो दं কি খাইছে ना ओमफ्राय नै लादुफ्रा जोबोद मोजां दं आरो नै जाथाव दङ आरोना नै बेवहाय ओरैजाय आब'मोनखौ दा खेबथारबाय आङो बेवहाय खाथियावनो थानाय आपेलबो दङ नै करफोरा नेथ' बेंगलुरु 12 पैसा केजि कत itu 100 টাকা কিলো 100 টাকা কিলো মাত্র খালি 100 रुपए किलो 100 रुपए 100 रुपया दे थेंक इउ ब्रादार आङो नैबे मोनसे दखानाव आदानि दखानाव फैबावबाय ओमफ्राय आङो आदानावनो मिथिनानै लाग्रोनायसै आदाया बबे जायगानि आरो बे दखानखौ माब्लानिफ्राय होआ आङो बेखौ आदानाव मिथिनानै लागोन मा बुंनांगौरा फोरमायदो आदा नङा मा आंथ' बेयावनि नङा सुरिबारिनिसो